हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फाइनालि एसएससि जिडिनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारला दासिमबो एप्लाइ खालामाखैबा खालामना लादो लास्ट डेट 31 आगस्ट जाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो होननानै नेना दङमोन जुदि खालामनो हायाखैब्ला थाबैनो खालामना लादो 31 आगस्टसिम थागोन दा बिनि बैसोआ 18 इयार्स आरो 28 इयार्ससिम हागोन जायफ्रा 18 निफ्राय 28 इयार्सनि आन्दाराव दङ नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो जायखिजाया 10 पास जानायफोरानो एप्लाइ खालामनो हायो जेबो पार्सेन्ट नाङा हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दाखालि बावै जायफ्रा 10 पास जाबाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामदो जायफ्रा 18 इयार्स जाना दङ दा नोंथांमोना हगारनाङा एप्लाइ खालामथार बेनिफ्राय एग्जामा जागोन अक्ट'बर नङाब्ला नभेम्बराव थ' बेखायनो एसएससि जिडिआ गोजां बोथोराव एग्जाम खालामो जेरै अक्ट'बर नभेम्बराव 100% चान्स थायो थ' नोंथांमोना जेब्ला अनलाइन एग्जाम जागोन अब्ला एडमिट कार्ड डाउनलड खालामग्रोनांगोन आरो जेब्ला एडमिट कार्ड होगोन आं नोंथांमोननो थाबैनो भिडिअ खालामगोन आरो बे एडमिट कार्डआ मोननो हागौ सेप्तेम्बर लास्ट उइकआव थ' बेखायनो नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय दा लोगोफोर एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोननो आं स्टेप बाय स्टेप होदों दा बेखायनो भिडिअखौ नायाखैबा नायदो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ दा बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन दा एसएससिनि वेबसाइटआ नैबेनो acc.nic.in दा बेयाव फैनानै जोङो रेजिस्टार खालामनांगौ दा नोंथांमोना रेजिस्टार खालामनो रोङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव गासैबो भिडिअखौनो होदों दा जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना रेजिस्टार खालामनोबा फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगोन बेखायनो जोङो निउ इउजाराव होनांगौ नैबाव दा निउ इउजाराव होनाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्टार खालामना लानो हायो दा जोंनि निउ इउजाराव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो स्टेप 1 2 3 थायो दा फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन दा खननै रेजिस्टार खालामनो हाया खनसेल' खालामनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला रेजिस्टार जानानै आइडि मोनगोन अब्लानो एप्लाइ खालामदो बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामग्रो नङा गासैखौबो कारेक्सन खालामग्रो जेब्ला नोंथांमोना मिस्टेक जागोन अब्ला फाइनाल साबमिट खालामोबा एडिट खालामनो हाया दा बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनाय सिगां गिबियाव गासैखौबो नायग्रोजोब बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय बेनिफ्राय रेजिस्टार खालामनायखौ आपडेट खालामबाय थानो हायो नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया नाथाय जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला फाइनाल साबमिट खालामबासो जों एडिटखौ खालामनो हाया दा बेखायनो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाय सिगां रेजिस्टार खालामग्रोजोब नैबाव गासैबो डिटेल्सआ दंखायो बे भिडिअखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन मारै फिलआप खालामनांगौ गासैबो दङ बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना फट' होआखै नोंथांमोना फट'आव डेट होआखै थ' रिजेक्ट जानायनि चान्स थानो हागौ बेखायनो लिरनाय मटिभला गाइडलाइन्सआव रिजेक्ट जागोन होनना बुंदों नाथाय नोंथांमोना बेखौ फल' खालामबानो जाबाय डेट अफ नोंथांमोना फ्रेन्डनि डेटखौ हो फट'आव दा फट'आव नोंथांमोना आखाइजों लिरना होनाङा कम्पिउटारजों नोंथांमोना टाइप खालामना हो अब्लासो जागोन थ' लोगोफोर बेनोसैमोन एसएससि जिडिनि रिमाइन्डार भिडिअ जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखै नोंथांमोना खालामना लादो आरो लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारलिया दा बेखायनो भिडिअ खालामदों आरो एग्जामा लोगोफोर बे एग्जामा सेप्तेम्बरनि नोंथांमोना लास्ट उइकआवनो एग्जामनि माने नटिस फैनो हागौ एबा मोननो हागौ बेनो जादों एडमिट कार्ड थ' नोंथांमोना सेप्तेम्बर लास्ट उइकआव एडमिट कार्ड फैनो हागौ एबा मोननो हागौ बेनिफ्राय डाउनलड खालामनानै अक्ट'बर नङाबा नभेम्बराव जायो एग्जामा थ' अनलाइन एग्जाम जागोन बेखौ खिन्थाफिनबावबाय लोगोफोर अनलाइन एग्जाम जायो एसएससिआ दा बेयाव माखासे लेटेस्ट निउसआव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय एसएससिआ लास्ट डेटखौ माब्लाबा बाराय होनखादों थ' बेखायनो जोङो बेयाव माखासे आपडेटखौ नायनोसै दा लोगोफोर जों नैबे 10 आगस्टनि आपडेटखौ नायनोसै एसएससि जिडिआ माब्लाबाबो लास्ट डेटखौ बारायला होनना बुंखाबाय थ' बेखायनो नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामदो दा नैबेयाव दङ अफिसियेल नटिस दा बेयाव बुंदों एसएससि जिडिआ माब्लाबाबो लास्ट डेटखौ बाराया होननानै बेखायनो एग्जामा थाबैनो जागोन लोगोफोर अक्ट'बर नभेम्बराव 100% चान्स थागोन थ' नैबे नटिसआ 10 आगस्टनिमोन लोगोफोर बेनो जाबाय लास्ट डेट माब्लाबा बाराया आरो लास्ट डेटआ 31 आगस्ट थ' एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायदो भिडिअ गासैबो दङ आरो जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो